दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि साननि मोनसे हारिमुवारि बर'नि दोरोङारि हारिमुवारि मावबादा बिथांमोना लादों बेखौ खोब गोजोननाय मोनदों आरो आं साबायखर बावदों बिथांमोननिसिम बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आरो बियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे बियो मावथांखि दि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बियो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अनगायैबो गुबुन दिल्ली आसाम इउनिभारसिटि बा डिब्रुगड़ इउनिभारसिटि बेफोरावबो बियो जायो आरो बियो जाबाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बा बर'नि हारिमुखौ जों फोथांना लाखिनायनि मोनसे एजेन्डा बे जोंनि थाखाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जों बुहुमनि बर'फोर खौसे जा जिथु जों मोनदों बेखायनो जों बेखौ आरो लाइमोनफोरानो जोंनाव जिथु जागायजेननाय लाइमोनफोरनिफ्रायनो जोंनि आखायाव थायो जिहेतु जोंनि बर' हारिनि गासैबो हारिमुफोरा दा बेखायनो जोङो इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोरा जाहाथे जोंनि हारिमुखौ फोथांना लाखियो बेखौ मिजिंथिनानै बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोङो इउनिभारसिटिफोरखौ खावलायदों आरो दिनै बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया लानाय बे मोनसे जोबोद जोंनि थाखाय मोजां मोनसे हाबाफारि। आथिखालाव गुबुन लामाजों थांनो नागिरगासिनो दं जे स्पेसियेलि ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो मा बुंगोन जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो जों बेखायनो लाइमोनफोरनि इउथ मिट जों गोबां हाबाफारि लादों जाहाथे जों ससियेल मिडियाफ्राव गोबां गेदेमाफोर बा जोंनि गेदेर सुबुंफोरखौ सोंखारिनाय बा गेदेमाफोरखौ बुंनाय बा नांनायनि माने समाज बेरेखा माखासे हाबाफारि बेफोराव गोबां इनभल्भ जादों जुदि बेबायदि थांबाय थायोबा जोंनि जाथिया सानसे समाव मा जाहैगोन खोब जोङो गिनो गोनां एबा साननो गोनां दा बेखायनो जों नै बेफोरबायदि हाबानिफ्राय जाहाथे जोंनि लाइमोनफोरा जानगाराव थायो आरो बेफोरखौ जों डाइभार्ट खालामनो थाखायनो बा बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थानांगौनि थाखायनो जों दायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अंडार-13 माने फुटबल टुर्नामेन्ट जों होदों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों हारिमुवारि मावबादा जों होनाय नैबेफोर मोनसे जोंनि एजेन्डा। जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि मेन उद्देश्यआ बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि उद्देश्यआ बेनो जे बर' हारियाव मोनसे गेरेमसा हारि दानांगौ आरो बर' हारिखौ जेब्लायबो जों खौसेथियाव लांनांगौ। दिनैनि जिखिनि उद्देश्य जि साननि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बेखौ बोसोरफ्रामबो खुंबोनाय हिसाबै जोंबो देग्लाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बेखौ दिनै जागायबाय। दिनैनिफ्राय जागायनानै जोंहा 10 साननि थाखाय हाबाफारि लादों। बेनो जे जोंनि मेन उद्देश्यआ बेनो बर' हारियाव माखासे दामजु दामनानैबाबो जों जोंनि थांखि फारसे सहैनो हायो आरो सोलोंथाइल' नङा फारफ्रोमबो बिथिङाव जों लाइमोनफोरा बा जोंनि बर' समाजनि जिखिनि लाइमोनफोर दङ बियो गासैबो जिखिनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गासैखौबो लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि मोनसे एजेन्डाखौ लानानै जों जेब्लाबो सिगाङो आरो जों फरायसा हिसाबै जों बेखौनो हास्थायो जे बे 10 साननि मोसानायखौ लानानै जे उननि समाव बियो जाहाथे बबेबा गामि बबेबा स्कुलाव जों बेखौ फोरोंहैनो हायो जिहेथु जोंनि बे जिखिनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मेक्सिमाम स्टुडेन्टआनो जोंनिया बर' फरायसाया जायो आरो बेयावहाय जिखिनि फरायसा फैयो बियो जोंनि थाखाय बा जों दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय खोब मोनसे गोग्गाथाव बाथ्रा जिखिनि जोंहा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय जों 7-10 जनै बेबादि बर' स्टुडेन्टखौ लानानै जों बेबादि वर्कशपखौ खालामनाय जायो आरो जों फैबाय थानाय समाव बेबादिनो आरो जों खालामलांबाय थागोन आरो जेब्लानिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जेब्लानाखि एस्टाब्लिशमेन्ट जादों बै समनिफ्रायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा नांथाबै दासिम बेबादि परिबेसाव दङ। जों हास्थायो जेखिनि फैबाय थानाय लाइमोनफोरा जाहाथे मोजाङै सोलोंनानै बे 10 साननि गेजेराव आबुङै सोलोंनानै थाङो बेखौ हास्थायो। मा बेयाव मावबादाखौ लानाय जादों बेयाव? जोंनिया हिन्जावसाफोरनिया बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला बे मोननै थागोन आरो हौवासाफोरनियावबा जोंहा खाम सिफुं सेरजा बेफोरो थागोन बेनो आरो